खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रियेसन इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय। गोबावनि उनाव जोङो दिनै मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां, जोंबो मोजाङैनो दङ। जोंहा दिनै मेडाम ससि ब्रह्मआ लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन। लिमारिक खन्थाइनि मुङा जाबाय हिनजावफोरनि लोखिसारा आखुखौ लानानै लिमारिक। बिथाङा मा फरायनानै खोनासंहोयो नोंथांमोना खोनासंलांलायदो अननानै। फोरमायदो। लिमारिक। हिनजावफोरनि लोखिसारा आखुखौ लानानै लिमारिक खन्थाइ लिरदों आरो बोसोनजों लोगोसे। जाय हिनजावा दरजाखौ आथिंजों जोयो बियो थारैनो लोखिसारा जाथारो। दरजायाव लोखिया, माइ होन्दोआव माइनावा, बेखायनो दरजाखौ जोनो नाङा बुंदों। जाय हिनजावा साराय खान्था अगदाबाव दोनो खालाय दैफोन खालामनानै बियो लोखिसारा जाथारोनो। अगदाबाव थायो माइनाव, अराय नेबाय थायो न'आव, बेखायनो सुवालासिनो खालायखौ अगदाबाव दोननो नाङानो। जाय हिनजावा फुङाव थाब सिखारना सिथ्ला सिबा बिनि न'खराव माइनाव बिमाया थाया। बियो फुङाव बेरायो, न'खरखौ नायस्राङो, बेखायनो हिनजावफोरा सिबथारनांगौ बासि सिथ्ला। जाय हिनजावा आथिं सोमावो जिरायनाय समाव, बाहादुरि आखल देखायो जानाय लोंनायाव, बियो जायो बाग्रांसि आरो जायो देलाय मांग्रि, बेखौनो बुङो से नम्बर लोखिसारा हिनजाव। जाय हिनजावा आलारि बाथि सावनो रोङा आरो न'खरनि मोजां गाज्रि साननो रोङा, बे हिनजावा लोखिसाराखा, मावनाय दांनायाव बेखा, बेबायदि हिनजावा जाथि खुरमा सिनाय रोङा। जाय हिनजावा सानफ्रामबो रागा जोङो, मालायखौ अराय रायखोमाबाय थायो, बियो गराय फाख्रि जायो अराय फाथांख्रि। बेबायदि हिनजावखौ मुलुगनि लोखिसारा बुङो। जाय हिनजावा माइ माइरं आलाय सिलाय खालामो, दैयाव फानसे अराव फानसे खालामगारो, बियो अराय लोखिसारा, बियो मोनजा रोंथारा। बेबायदि हिनजावखौनो मुलुगनि आलाय जाब्रे बुंनाय जायो। जाय हिनजावा आलासि सिबिनो रोङा, आलासिखौ मानगोनां मानसि बायदि साना, बियो लोखिसारा हिनजाव, बिनि न'आव थाया माइनाव। बेबायदि हिनजावा मुलुगनि गाज्रि आखुनि सानखा। जाय हिनजावा इसिं अखं सिखोन साखोनै खालामा, बिमा माइनावखौ अनसायनो रोंथारा, बियो लोखिखौ नेवसियो, गावहाल' उदाङै थायो, बेखौ बिमा माइनावा अराय अनखाथारा। जाय हिनजावा मंगलबार सानखौ रोङा सिबिनो, बेहानो अरायबो न'खराव दुखु दाहा जोबानो। मंगलबारा गोथार सान, बाथौआरि बेखौ सान, नङाब्ला न'खराव बिसि फिसाय फिसा फिसौ दुम दाखालनो। जाय हिनजावा गुरै माहि आखुनि जायो, बि हिनजावा अराय मिनिस्लु मिनियो, बिहा अराय सान्थि खालामो गथि गथि, बिनि न'खराव अराय माइनावा साफियो। जाय हिनजावा खालामो खिरफिन, बिनि न'खरा सिगाङाव फिन फिन, नाथाय बारा जोरा, बियो उनाव अखाथारा, बिहा उनाव सिलिंखार जाफिनथारगोन। जाय हिनजावा महरखौ लानानै दुगायो, बिनि हिनजाव माहारिनि गुबै आखुआ गोमायो। महरानो हिनजावनि सुथुर, खालामो उनाव नाथुर, उनाव बयजोंबो आखलनि थाखाय मुगैजायो। गावनि धन सम्फथिखौ लाना जाय देरगायो, बिहानो बांग्रि खबाव अराय गोग्लैयो। सम्फथिया दैनि फेंफोना, दानो दं दानो गैया, बेखायनो सम्फथिखौ लाना दादुगा बुंदों बयबो। खुलुमबाय। जोब्बाय, होथारबायना मेदामा जोंहा एकदम जावबाय बिमा माहारि एबा आइजो माहारिनि आखल आखुखौ, हिनजाव माहारिनि आखल आखुखौ माने बोसोनजोंसो बोसोन होनायजों लोगोसे माने जावबाय आरो। दा बेफोरबायदि जाथों, दा जाथों, बोसोन होदों आरो। हिनजाव माहारियानो न'खरनि माइनाव नालाय, जोङो थारमाने माइनावखौ जोङो। अननो रोंनांगोन, अनसायनो रोंनांगोन, बिनि सोमोन्दै लिरदों आरो। लिरदों आरो। जाहाथे सोरबा एसे साननो रोंस्लाबाखैबा बे खन्थाइनि गेजेरजों एसे बोसोन लायो खोमा, बेखौ साननानै लिरनाय जादों। जोबोद माने खन्थाइया जोबोद मोजां जादों आरोना आइजोफोरनि थाखाय, माने गियान होनाय। बिथाङा नैबे हिन्जावफोरनि लोखि सारा आखुखौ लानानै लिमारिक खन्थाइ सुजुनाया जोबोद मोजां जादों आरो। बिथाङा बुंदों आरोना, जेनेबा जों आइजो माहारियानोथ' न'खरनि माइनाव होननानै जोंखौ बुङो आरोना। होमबा बे जुदि आइजो माहारियानो जुदि न'खरखौ सिरिबाङै दैदेनलांनो रोङाब्ला माने सानसे सिलिंखार जायो आरो। बेखौ बिथाङा नैबे खन्थाइनि गेजेरजोंनो फोरमायबाय। खालाय दैफोन जानाय लोंनाय साखोन सिखोन लाखिनाया जोंनिनो खामानि आरोना। होमबा बिमा माहारिनि एबा हिन्जाव माहारिनि, आइजो माहारिनि गासैनिबो बिबान आरो। दा जोङो न'खरखौ साखोन सिखोनै लाखियोब्ला बेवहाय बिथाङा बुंदोंमोन माइनाव साफि होननानै बुंदों। आरो जाय न'खराव माने सानफ्रोमबो नांलाय खमलाय, आइजो माहारिया जुदि रागा रागा दिन्थिबाय थायोब्ला बेयावथ' लोखिया थाया होननानै बिथाङा बुंदों आरो। बेखायनो नैबे खन्थाइनि गेजेरजों बिथाङा आइजो माहारिनि थाखाय जोबोद बेसेन गोसा माने खन्थाइया आरो। बिथांनि नैबे खन्थाइखौ फरायना बिथाङा खोनासंहोबाय। बिथांनि खन्थाइनि जा गुबै राव एबा बिथांनि बोसोनखौ फालिनो हायोब्ला जोङो माने जिउआव सानफ्रोमबो मिनि खुसि रंजा बाजा थानो हागोन आरो। होमबा बिथाङा बुंदों जेनेबा जोंनि महरानो एबा आइजो माहारिनि महरखौनो सुथुर होननानै बुंदों। गावनि महरखौल' देलायनानै माने न'खरखौ जुदि जाबोर दाखोर होमबा बेफोरबायदि साखोन सिखोन लाखियाबालानो गावनि महरखौल' साजायबाय थायोब्ला नाथाय बेवहाय मानो जोंहा बिमा लोखिया गोजोना होननानै बुंदों आरो। गावखौ देलायनायजों लोगोसे न'खरखौबो साखोन सिखोन खालामनो थाखाय बिथाङा बोसोन होबाय। थिग बेबायदिनो जेनेबा मंगलबार सानखौ जाय सिबिया एबा बाथौ धोरोमारिफोरनि थाखाय आरोना। होमबा गुबुन धोरोमारि बिथांमोना दुखु दामोन माने बाथौनि जोंहा गोथार सान मंगलबार सानखालि ना होमबा बे सानखालि जोङो आलारि बाथि सावनांगौ होननानै बुंदों आरो। बे जुदि आलारि बाथि सावाबालासिनो बा बाथौ सिबियारिफोरखौ बिथाङा थांखिनानै बुंदों माने न'खरा दुखु दाहा खैफोद जोबा होननानै बुंदों आरो। माने जोंनि गोसोआव मा गसाइखौ फोथायनाया थाखानांगोन आरो। बाथौ नङाब्लाबो गुबुन धोरोमारिफोराबो गावबा गावनि धोरोमनि फारसे माने गोथार सिबिनाय थानांगौ होननानै बिथाङा बेजों नैबे खन्थाइजों बोसोन होलांदों आरोना। आरो थिग बेबायदिनो बुंदों आइजो माहारिया दङ गोबाङानो जेनेबा जायफोरानोखि दरजाखौ खेंनो बानानै आथिंजों जोनानै माने खेंलांनाय बेखौबो जोङो नुनो मोनो आरो। थिग जेन बेफोरबायदि आखुआ जेन जोंनि आइजो माहारिनियाव थानो नाङा एबा दाफैथों, बेखौनो बिथाङा गियान होदों। आरो बेबायदिनो जेनेबा माइ माइरं आलाय सिलाय दा खालाम होननानै बुंदों आरो। गथि गथि रायजो जानो थाखाय थिनदों बिथाङा, बोसोन होदों आरो। आरो बेनि अनगायैबो बिथाङा गोबां माने ओंथिजों बुंफबनाय जायफोरानोखि रागा गोसा नङा होमबा, बे रागा गोसा आरो जायफोरानोखि मालायखौ रायखोमाबाय थायो जेन जोंनि आखल आखुआ बेबायदि जानो नाङा आरो नङा होमबा। आइजो माहारिनि आखल आखुआ बेबायदि जानो नाङा होनना बुंदों। जायफोरानोखि रागा जोंबाय थायो सानफ्रोमबो मालायखौ रायखोमायो बेखौ बिथाङा गराइ फाख्रिजों रुजुदों आरो। गराइ फाख्रि गियान गैयै बेबायदि बुंदों आरोना। नोंथांमोना जोंनिख्रुइ रासिन गियान गोनां, थेवबो जोङो नैबे खन्थाइयाव जा बुंबाय बे खन्थाइखौ लानानै आं एसे सावरायबाय आरोना। माबाफोर गोरोन्थि जायोब्लाथ' आं निमाहा बिखायो आरो। बेनि अनगायैबो आरोबाव बिथाङा गोबां ओंथिजों बुंफबनाय खन्थाइ सुजुदों बिथाङा। नैबे दाइनथि खोन्दोआव बिथाङा बुंदों आरोना, जायफोर आलासि फैयोब्ला जायफोर आइजोआ एबा हिन्जाव माहारिया आलासि सिबिनो रोङा एबा सोरबाफोर आलासि फैयोबा रागा रागा दिन्थियो, मायबा जानो फैबाय लोंनो फैबाय बेबायदि आइजोबो दङ आरोना होमबा। नाथाय आलासिया जानो लोंनो फैया आरोना होमबा। थिग बेबायदि नोंनि जा हानाय नङा होमबा, नोंनि जा केपासिटि बेजों लानानै आलासिखौ रायदावनानै हगार हरनांगौ होननानै बिथाङा बुंदों आरोना। थिग बेबायदिनो आरोबाव जाहोनो लोंहोनो हायाबाबो सनमानजों रायदावनाय रायलायनाय बेफोरबायदि सनमानखौ लानांगौ आरो आइजो माहारिफ्रा आलासिफोरनि सिगाङाव उपद्र आखु देखायनाङा, बेखौ खन्थाइनि रावजों एसे बुजायहरदों आरो। बुजायहरदों, गियान होबाय। आरो नैबे 11थि खोन्दोआव बिथाङा बुंदों आरोना, आइजो माहारिया एबा जाय हिन्जावफोरा अराय गुरै मिहि आखल आखुनि सानफ्रोमबो मिनि खुसि थायो, माने अब्ला बिनि जिउआ माने गोजोनै थाङो होननानै बुंदों आरोना। माने न'खराव सान्थि एबा माइनाव साफियो होननानै बुंदों। जेनेबा आइजो माहारियाना माबा मोनसे दुखु दाहा मोनोब्लाबो माने रागा रागा दिन्थिबाय थानो नाङा होननानै बिथाङा बुंदों आरो, मिनि खुसियै था बेबायदि आरो। आइजो माहारिफ्रा जों सहायनाय गुना थानांगौ। सहायनाय गुनानो आइजो माहारिनि गुबै आखल, बेखौ खन्थाइनि रावजों फोरमायदों आरो। बाथ्राया बुंनाय दंखायो होमबा, आइजो लानानै आइजो न'खरा माने आइजो लानानै माने न'खरा सिलिंखार जायो, आरो आइजोखौ लानानैनो न'खरा जौगायो बुंनाय दं आरो ना होमबा। थिग बेखौनो जों एसे गोसोखांहोलायबाय ना होमबा। जोंहा जोंनि बिब' बिनानाव एबा फिसाजो सोमोन्दोनि बिथांमोनजों एसे सावरायबाय आरो आइजोनि आखल आखुखौ लानानै दिनैनि बे भिडिअ। माबाफोर बुंबावनांगोन नामा? गैलाना? बिथाङा नोंथांमोननि सेराव रोखा रोखायै फरायनानै खिन्थालांखाबाय गावनि राफोद आखाइजों सुजुनाय लिमारिक खन्थाइ। नोंथांमोना फरायनानै गोजोननाय मोनबाय जानांगौ। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर बावबाय। आरो जोबनायाव जोंनि अन्नाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै जोंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।